नायदो माबायदि नुयो ससेयावहाय माबा क्लिपसो दिन्थिदों ओंखारलांफिननोसै थ' गाहायाव ओंखारलांफिननोसै नै सोरबा हाबायनायला खालिसो जानानै दङ न'बो बानायाखै जेबो बानायाखै सफैफिनबाय बेनोसै आंनि एक्सारसाइज बानायग्रा जायगाया ओरै थांलाय ओरै फैलाय ओरै थांलाय ओरै फैलाय नै लायनायसो गोजौआव र' दैसो लोंदों हनै हा थाङा आंलाय माथो लाबोनांगौ थ' मोजां नुदों नुनायालाय गोजौहाय थांनि हाबो सिरिसो सिरियावसो गाखोलांनोसै फिरफिला बिरदों नायदो नै सिलामदों बे सियाखौ थिखोनो फैदों नै सिखौ थिखोनो नागिरदों लोगोफोर भिउसा माबायदि नुदों खोन्थालान जाबाय गप्र' गोदाननि एसे ट्राइ खालामदों बिल्डिंनि गोजौआवहाय नायलानो जाबाय नै थिखाङो फैदों नै सासेया एसेसो थिखांदों गप्र' गोदान गप्र' हिर' 10 नायनै एसे थिखांदों आंनि अनजालिया एसे थिखांदों टिभि टावार माबायदि नुयो नै टिभि टावारखौहाय दालाय मोजां नुदों नै सेटिं जायाखै दाबो माबोरै खालामनांगौ नायनाङासै समबो मोनाखै सेटिं खालामनोहाय मैया मोनायावसो लायब्रबदों आं हिर' 10 खौहाय नोंसोरबो बायनो हागोन बारा लाया 55,000 ल'सो लायो गासै बेटारि 3-4 केमेरा मालिकखौबो दिन्थिस्लाबनायसै नै आयौ साना मोदानदों देन्जार मोदानखादों ओरैबायदि मोदानो रानबावाखैनो सान्दुङालाय एफाग्राब सान्दुं दंमोन माथो गाहाय गोजान नुयो